आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि स्किम महिला उद्यमिता अभियान स्किम। जाय बिथांमोना बे स्किमाव एप्लाइ बानायदों, फर्मखौ साबमिट बानायबाय। नोंथांमोना थाबैनो आसाम गभर्नमेन्टआ नोंथांमोननो गिबि किस्ति 10,000 रांखौ नोंथांमोननो थाबैनो बहननानै होसिगोन। जाय बिथांमोना बे स्किमाव एप्लाइ बानायदोंमोन, दाब दाब डिस्ट्रिक्टआव बेनि लिस्टखौ बहननानै होबाय। नोंथाङा बे लिस्टखौ बबेयाव मोनगोन, जोङो बेनिबो आपडेटनि सायाव सावरायगोन। लोगोसे जोङो मोनसे डिस्ट्रिक्टनि जोङो बे लिस्टखौबो जोङो नायगोन। आरो जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआव गोदानै नाम सोसनदों, एड्रेस सोलायदों, जायगा सोलायदों, नोंथांनि मुंखौ कारेक्सन बानायदों, नोंथाङा गावबा गावनि लिस्टआव नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि लिस्टआव नोंथाङा अनलाइनाव गावबा गावनि मबाइल फनावनो बोरै नोंथाङा चेक बानायना लानो हागोन। जोङो बेनिबो आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों बेनि ए टु जेड डिटेल प्रसेसखौ नायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम लांबाय थाबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो गिबियावनो नायग्रोगोन जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआव अनलाइन नोंथांनि नामखौ कारेक्सन जादोंना जायाखै, नोंथांनि एड्रेस, नोंथांनि डाटा होनायफोरा जुदि नोंथाङा चेन्ज खालामदोंमोनब्ला नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायो, जोङो बेनि प्रसेसखौ जोङो गिबियावनो नायनानै लाग्रोदिनि। नोंथाङा बेखौ नायनो थाखाय गिबियावनो नोंथाङा गुगोलाव सार्च खालामनांगोन। नैबे सेल्फ हेल्प ग्रुप नोंथाङा बेखौ सार्च खालामनांगोन। लोगोसे आङो बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथाङा नैबेयाव थुनांगोन SHG केटेगरि वाइज नोंथाङा बेयाव क्लिक बानायनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव क्लिक बानायनानै होबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नोंथांनि बेयाव स्टेटखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट बानायनो नांगोन। आं बेनि सायाव गोबां भिडिअ बानायबाय बे लिस्टखौ चेक बानायनाय, थेवबो आङो बेखौ गोदान भिउवारफोरनि थाखाय लाबोदों। जाय बिथांमोना गोदानै मेम्बार सोसनदों, मेम्बार सोलायदों, नोंथांमोना बेबायदि नोंथाङा प्रसेसआव नोंथाङा गावबा गावनि नामखौ दंना गैया नोंथाङा चेक बानायनानै लानो हागोन। दानिया नोंथाङा नैबे स्टेटआव जोङो बेयाव आसामाव जोङो बेयाव क्लिक बानायनांगोन। नोंथाङाबो बेबायदिनो बानायबानो जाबाय बेयाव क्लिक। दानिया बेयाव क्लिक बानायनाय लोगो लोगोनो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नोंथांनि बेयाव डिस्ट्रिक्टनि नाम नोंथाङा बेयाव नुनो मोनदों। जोङो बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टखौ जोङो बेयाव क्लिक बानायनानै जोङो बेयाव नायगोन। जोङो बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टखौ क्लिक बानायबाय बेबायदि। दानिया नोंथांनि बेयाव ब्लकनि नामा नैबेयाव थागोन। नोंथाङा गावबा गावनि ब्लकखौ नोंथाङा बेबायदि सिलेक्ट बानायनांगोन। आङो बेयाव मोनसे ब्लकखौ सिलेक्ट बानायबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि नैबे पन्सायत, बेखौ VCDCबो बुङो, नोंथाङा गावबा गावनि VCDCखौ बेबायदि सिलेक्ट बानायनो नांगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नोंथांनि भिलेजाव नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नोंथांनि भिलेजनि नोंथाङा नामखौ बेयाव सिलेक्ट बानायनांगोन। बेबायदि जोङो बेयाव भिलेजखौ सिलेक्ट बानायबाय। दानिया भिलेजखौ सिलेक्ट बानायनाय लोगो लोगोनो बे भिलेजाव नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम, मोनसे भिलेजाव सेल्फ हेल्प ग्रुपनि बेयाव नाम थागोन। गावबा गावनि गामिनि सेल्फ हेल्प ग्रुपनि नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि नामखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट बानायनो नांगोन। दानिया आङो बेयाव मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव थुनानै होबाय। सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव थुनानै होनाय लोगो लोगोनो बेयाव बेबायदि नोंथाङा गावबा गावनि सेल्फ हेल्पनि डाटाखौ नोंथाङा बेयाव ए टु जेड डाटाखौ नोंथाङा बेयाव नायनानै लानो हागोन। नोंथांनि नैबेयाव मेम्बारनि नाम, नैबेयाव फादार हासबेन्ड मेम्बारनि, नैबेयाव डिजिगनेसन, आरो बेयाव ससियेल केटेगरि, डिसेबिलिटि, रिलिजन, जेन्डार, नोंथांनि बेंक एकाउन्ट बेबायदि एभेलेबल नोंथाङा बेबायदि चेक बानायना लानो हागोन। जाय बिथांमोना गोदानै मेम्बार सोसनदों, सोलायदों, एड्रेस चेन्ज खालामदों, बेंक एकाउन्ट चेन्ज खालामदों, नोंथांमोना बेबायदि प्रसेसै बेयाव गावबा गावनि बेबायदि प्रसेसआव नोंथाङा चेक बानायना लाबानो जाबाय। बेयाव जुदि नाम थायोबासो नोंथाङा सेल्फ हेल्प ग्रुपआव नोंथाङा बे महिला उद्यमिता स्किमनि रांखौ नोंथाङा मोननो हागोन। दानिया जोङो गुबुन मोनसे आपडेटनि सायाव सावरायगोन। बे आपडेटआनो जाहैबाय जाय बिथांमोना दाख्लैबावै फर्मखौ जमा होबाय, जोङो मोनसे डिस्ट्रिक्टनि बेनि फाइनाल लिस्टखौ जोङो चेक बानायनि। दानिया आङो बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टनि बेयाव जाय बिथांमोना फर्मखौ फिलआप बानायबायमोन बेनि मोनसे लिस्ट ओंखारनानै फैदों। बे लिस्टआव जायनिया नामा सोसनजादों बिथांमोना रांखौ मोननो हागोन। नैबेयाव बिथांमोननि बेयाव मेम्बार आइडि, नैबेयाव मेम्बार कड, नैबेयाव नैबेयाव सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम बेबायदि बेयाव थागोन। नोंथाङा फर्मआव जिखिनि डाटाखौ फिलआप बानायदों बेयाव गासैबो डाटाया बेबायदि थागोन। नोंथाङा बेयाव नागिरनानै लानो हागोन बेबायदि फर्मखौ। नोंथाङा बे डाटाखौ नोंथाङा सेल्फ हेल्प ग्रुपनि भिअ बिथांमोननियाव बे
लिस्टखौ बे डाटाखौ नोंथांमोना मोननो हागोन। बे लिस्टआव जायनि नामा सोसनजादों बिथांमोनाल' रांखौ मोननो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय।